दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो बमा गावनानै रंजादों मानोना बिटिआर सुक्तिनि दफा मथे जि सानजाहा सिमा बारायनाय बियो गलाबचन काटारिया बिथां आसामनि गभर्नर बिथाङा जि सनितपुरनि गासै 140टा गामिखौ उदालगुरि जिल्लाजों बुजाबबाय आरो फैबाय थानाय समावहाय जि आद्रा थाबावनाय जि लखिमपुरनि जि सिमिलुगुरिसिम जि जानो गोनां गामिफोर दंबयो बेखौ लासैनो बुजाबनाय जागोन आरो इयुनावहाय बियो मोनसे गोदान जिल्ला जाहैगोन। आथिखालाव गासै खामानि दामानि मावनाय मोजांनि थाखाय बे 41टा गामिखौ उदालगुरि जिल्लाजों बुजाबथ'नाय जाबाय। बिनि थाखायनो जों गोजोननाय मोनदों। बेखायनो आं गिबियावनो साबायखर बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बड'फानि दैदेननायाव 1135 जन जि मुंख्लं जाबाय बिएलटिनि मावथि बिथांमोन एनडिएफबिनि मावथि बिथांमोन गासै बर'फोरा 5000निबो बांसिन मुंख्लं जानानै गोथां थैनि बिनिमायावहाय जि बर'फोरनि जि सिमां मिजिं बियो जाफुंबाय। बेखायनो जोबोद जोबोद साबायखर बावदों बै समनि बिएसिनि सागानगिरि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिटिआरनि सागानगिरि हाग्रामा महिलारि बिएलटिनि दैदेनगिरि आरो आथिखालाव जि बिटिआर सुक्ति 2020आवहाय जि एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो प्रमद बर' बिथां आरो लोगोसे एक्स बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो जिहेतु सागान होदों गासैबो बर' माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समावहाय जि बर' माहारिनि जि सिमां मिजिं बर'फ्रा बे ओनसोलाव थानानै सान्थि गोजोनै रायजो जानायनि जि सिमां बे निस्सय गोजोनै जाफुंसारनायखौ मिजिंथिदों आरो बे बर'नि जोंनि जि आबेग जोंनि जि हास्थायनाय जि लुबैनाय आरो जोंनि जि मोन्थाय जोंनि जि जास्टिस बेखौ आथिखालनि आसामनि गोहोगोरा बिथां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो साबायखर बावदों मानोना बिथाङा आथिखालाव बर'नि जेंनाखौ बुजिनानै जोंनि अनुभब जोंनि आबेगखौ बुजिनानै बिथाङा बिटिआर सुक्तिखौ मोजाङै आथिखालाव मावफुंगासिनो दङ। बिनि थाखाय गासै बर' माहारिनि दल संगठन दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांखौबो साबायखर बावबाय। गासैखौबो बर' माहारिनि गासैबो रायजो राजा जि आन्दलननि थाखाय बै समाव बड'फानि सोमावसारनिफ्राय लानानै एनडिएफबिनि सोमावसारनिफ्राय लानानै बिएलटिनि सोमावसारनिफ्राय लानानै बेजों लोगोसे बे बिटिआर ओनसोलाव थानाय सारा ब्रह्मपुत्रनि सा फारसे बिभिन्न जाति जनगोष्ठी दल संगठन बिथांमोनाबो जोंनि सोमावसारनायाव खस्थ' मोनफादों। दा बिथांमोनाबो बिटिसि एकर्डआवबो मदद खालामदों दिनै बिटिआर एकर्डआवबो मदद खालामदों। आथिखालाव इउपिपिएल सरकारावहाय इउपिपिएल हान्जायाव बिभिन्न जाति जनगोष्ठी कालारफुल भाबे बिबार बागान बायदि दिनै खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समावहाय नैबे बुरलुंबुथुरनि सा फारसे सनकस्तु जों सिमलुगुरिसिम जों बिटिआर जि एक्सटेनसन जाबाय बे ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय जोबोद स्पिडै खामानि मावनो हागोन बेखौ मिजिंथिदों। जोबनायाव आसामनि मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौ साबायखर बावनानै थेंक इउ आरो जोङो दिनै क्रेकार जोङो बमा गावनानै रंजादों। थेंक इउ।